ndfbআৰ লগত চৰকাৰৰ চুক্তি হৈ গৈছে। এই হৈ যোৱাৰ পিছতো এই ndfbআৰ সদস্যৰ ল'ৰাবিলাকক চৰকাৰৰ ফালৰ পৰা এতিয়ালৈকে কোনো ধৰণৰ সহায় কৰা নাই আৰু পলিটিকেলি কোনো অহা নাই। আৰু এই আপচুৰ যিটো তেওঁলোকৰ এটা ছাত্ৰ সন্থাৰ সদস্য থাকে তেওঁলোকেও সহায় কৰিবলৈ এতিয়ালৈকে আমি দেখা পোৱা নাই। যিহেতু মই তেওঁলোকৰ কেছটো কৰি আছোঁ আৰু তেওঁলোকে সহায় কৰিলে আমি ভাল পাম বুলি আশা কৰিছোঁ। आथिखालनि बिटिआर सरकार आरो जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर जेरै एबसु बनसु जिखुनु माहारियारि आफादफोर बिथांमोना जुदि सरकारजों सावरायब्लानो एनआइ कर्टआव बा जोबथेसालियाव जोबजानाय बारग' उन्दैफोर सा 5निबो बांसिन बारग' उन्दैफोरा उदां जागोन होननानै वकिलानो गागि वकिल बा गागि बिजिरगिरि बिथाङानो रोखा बुंदों। अब्ला जोंनि सरकारा मानो जोंनि आफादफोरा मानो सिरि थागासिनो दङ, मानो सावरायाखै? खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै मोनसे जोबोर गिदिर खौरां फोसावनो नागिरदों। बे खौराङा जोंनि एक्स एनडिएफनिफ्राय एक्स एनडिएफनि सिनियर लिडारफ्रा एकदमबारे उदां अख्राङाव गिदिंगासिनो दङ। सोरबा दैदेनगिरि जादों, सोरबा बिल्डिं लुदों, सोरबा गारि बायदों। नाथाय जाय बिथांमोना एक्स एनडिएफनि मावथिमोन बिथांमोना दासिमबो जोबथेसालियाव दंगासिनो दङ। दा बेखौ दुखु मोननानैनो एनआइए कर्टनि सासे गागि वकिल बा बिजिरगिरि जायनि मुङानो जाबाय कंकन कलिता बिथाङा रोखायै बुंदों बिटिआर गोजोन गोरोबथाया 3 बोसोर बारलांबाय, 3 बोसोर बारलांबाय, आबुं बारलांसेनानबाबो बा बारनांदोंब्लाबो दिनैसिमबो बिटिआर सरकार आरो एबसु आफादानो जा बा माहारियारि आफादफोर एबसुल' नङा, आं एबसुखौल' बुंनो थाङा, बेहाय गोबां आफाद गुदुंफोर दङ, जोंनि बर' हारिनि माहारियारि आफादफोर दङ। बिथांमोना खनसेबो सावरायाखै होननानै बिथाङा रोखा बुंदों। जुदि बिथांमोना खनसे खननै सावरायनायमोनब्ला एक्स एनडिएफनि थाखाय एक्स एनडिएफफ्रा उदां जागौमोन होननानै बिथाङा इसारा होदों। अब्ला माखौथ' मा सानगासिनो दं जोंनि सरकार आरो माखासे दैदेनगिरिफोरा मा सानगासिनो दं बेखौ आं जेबो मिथिला। जायखिजाया उकिल बिथाङा एनआइए कर्टनि उकिल, गुवाहाटी एनआइए कर्ट, नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि कर्ट, बिथांमोननि बिजिरसालिनि उकिल गागि उकिलानो बुंखादों बेखौ। दा सोरबा दैदेनगिरिफ्रा बेखौ फोलानो हानाय नङा। दा मानोना बिथां उकिलानो डाइरेक्ट रोखा बुंखादों। अब्ला मानि थाखाय मा जागासिनो दं बेखौ आं मिथिला। माखासे पार्सनेल दुश्मन दं जानो हागौ बिथांमोना बर'जों बर'। दा जियानो जादोला रायलायनांगौमोन, सावरायनांगौमोन। दा जों बायदि फिसा मानसिफोरालाय भिडिअ बानायनि अनगा माथो खालामनो हानो? जों रायजोफोरनो फोरमायगोन, रायजोफोरनो फोरमायनो हानाय जोंहा मोन्थाय दङ। नाथाय जोंहा सोरखारजों सावरायनो थाखाय जोंहा मोन्थाय गैया। मानोना जों सोरखाराव गैया, मानोना जोङो पाब्लिकसो, मानोना जोङो सासे साधारन सुबुंसो। दा जायफोरा सोरखाराव दङ, गोहोआव दङ, बा आफाद गौथुमफोरनि आफादगिरि नेहाथारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारियाव दङ, बिथांमोना बेखौ दायित्व लानांगौमोन। नाथाय बिथांमोना मा खालामदों बेखौथ' आं मिथिला। दा जियानो जादोला बे मोनसे जोबोर गिदिर गोरोन्थि होननानै आं सानो। आं बेहाय बांद्राय बाथ्रा बुंनो साना। जायखिजाया जोंनि बिटिआर सरकार आरो एबसु आफादानो जा, बनसु आफादानो जा, गासिबो खौसे जानानै सावरायनांगौ। जाहाथे बिथांमोना उदां अख्राङाव फैनानै गावबागाव न'आव थानो मोनो। गावबागाव बिसि फिसा, बिमा बिफा, दासिमबो गोबां बिमा बिफाफोर दं गावनि गथ'खौनो मोखां नुवाखै दिनैसिमबो। दाखालि नैबे एक्स एनडिएफनि बैसागोआव मोनसे प्रग्राम जानायाव बे खालि जों नुदों, नोंथांमोना भिडिअ नुखादों जानांगौ, माबायदि गाबदों। बेबायदि गाबनायखौ आं जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा खोनायाखै नामा? जोंनि दैदेनगिरिफोरा गावगावनि उदैनि थाखायल' खामानि मावदों नामा? गावबागाव गारि गुरा बायनाय, सोरबा बाय बागिनो गारि गुरा होनाय, सोरनोबा साख्रि होनाय बा फैसा लानाय, बेखौल' सानगासिनो नामा? बिदिनो जेबो जानाय नङा। मानोना एक्स एनडिएफनि थाखायसो बे गोरोबथाया जादों। दा बेनिखायनो उकिलाबो रोखा बुंदों एक्स एनडिएफनि थाखायसो बे गोरोबथाया जादोंमोन। दा बेनिखायनो बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिटिआर सरकार आरो जोंनि बर'नि माहारि आफादफोरा सोरखारजों सावरायब्ला बिथांमोना उदां जागोन होननानै बुंदों। अब्ला लोगोफोर बेखिनिखौनो बुंबाय। थाबैनो बिटिआर सरकार आरो जोंनि माहारि आफादफोरा बेनि सायाव सावरायनांगौ आरो बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ। नोंथांमोना गादिखौ गोमाजानो लुगैनाङा। मानोना बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय गनानैल' न'आव थागोन, नोंथांमोननि गादिखौ सिख'वा, आं बेखौ सानो आरो। अब्ला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।